बाक्सायाव सासे आबादारिनि फार्मनि अमाफोरा सिनाय मोनै बेरामाव गोग्लैनानै थैजोबदों। अमा फिसिनानै जिउनि थांना थानायनि राहा खालामनो नाजानायावनो सासे जाखांफुनाय आबादारि फार्मनि गासैबो अमाया सिनाय मोनै बेरामाव गोग्लैनानै थैजोबदों। बाक्सा जिल्ला बरबरि थानानि सिङाव थानाय बिष्णुपुर गामिनि थरन बर' बिथाङा अमा फिसिनायनि फोरोंथाय लानानै 2020 मायथाइनिफ्रायनो अमाखौ फिसिनो लादोंमोनब्लाबो नाथाय दुखुगोनां बाथ्रा बे दानाव हरखाब सिनाय मोनै बेरामाव गोग्लैनानै फार्मनि गासैबो अमाया थैजोबलाङो। मख'जाथावदि बिथाङा सोरखारनि जेबो मदद मोनालासे जागायनाय अमा फार्मआव गेदेर फिसा गासै 70 अमाफोर दंमोन होननानै फोरमायो। लोगोसे बिथाङा फार्मनि अमाया थैनायाव गासै 6 लाखसो रां खहा जानायखौबो फोरमायो। आंनि मुङा मुस्रि तरुन बर', गामि बिष्णुपुर। आङो थांनाय जे 2020निफ्रायनो अमा फार्म खुलिनो होननानै आङो एसे गोसोआव दङमोन। बिदिनो आङो मोनसे ट्रेनिं लानानै अमा फार्मखौ आङो खुलिदोंमोन। खुलिनानै दिनैसिम मा जाहोननि थाखाय मा जाखो आङो मिथिया। आंनिया टटेल अमाया गिदिरा 20टा दङमोन। हेमसियार 2, अक्सियार 3 आरो बाखिया दिसिमोन। आरो फिसा दंमोन बिमा माब्रैनि 50टा फिसा दङमोन। टटेल दा 70टासो अमा थैजाबाय आरो। बेमारखौ आङो कुनु हमनो हायाखै। आङो ओरैनो आदार जायै जानायखाय फार्मासिनिफ्राय मुलि लाबोना होफैदोंमोन। कुनु खाथियाखै बा इन्जेक्सनबो होदोंमोन। इन्जेक्सनाबो खाथियाखै। सानब्रै सानबानि गेजेरावनो अमाया थैबाय। थैनायनि उनाव आङो जेनेबा सानना लाबाय गोसोआव आंनि अमाया बेमार जादों, आं रावखौबो जाहोला, रावनोबो माबा खालामा। आङो मासेबो अमा फानाखै। आं गासैखौबो थैनायखिनिखौ अमाखौ फबना दोनजोबदो। गुबुनफोरा फाननो खोन्थाबाय थादोंमोन, आं थेवबो फानाखै थारमाने। आं भेटेनारि डाक्टरनो जेबो फोरमायाखैमोन। आं खालि फार्मासियाव थांनानै आङो बिथांमोननिफ्राय साजेसन लानानै मुलिखौ लाना फैनाय जादोंमोन। दा आंनि रां खहा जानायाथ' आदार जाहोनाया गुबुननि बाथ्रा। दा जिखिनि अमा थैनाय बेखिनि अमायाव आङो 6 लाख थाखा लस जाबाय होननानै सानो आरो। जिल्ला बिफाननिफ्राय रावबो खबर लाफैयाखैमोन। खिन्थु नै मैया दाख्लैसो जोंनि बरिमाखानि भेटेनारिनिफ्राय फैनानै खबर लाफैदो। बिथांमोना गुबुननिफ्राय खबर मोनदो होननानै बुंदों। बिथांमोना नायनानै थांफैदो फैनानै। नोंथाङा जे अमाफोर बे अमाफोरनो भेक्सिनफोर होनाय जायोना जायामोन? आं भेक्सिनखौ होनाय जायाखैमोन। अमाया आंनिया गाभिन गोजामोन। सासे आंनि लोगोआ भेक्सिन होनो खोन्थादोंमोन। आं अमा गाभिनखाय आं होजागोन ना होजाया होनना आंनिया गोसोआनो दाउट दंमोन। आं भेक्सिनखौ होनाय जाथ'वाखैमोन। नोंथाङा बेसेबांसो रां खरसा खालामनानै बे फार्मखौ जागायदोंमोन? राङाथ' आङो डाइरेक्ट अमा फार्माव जिथु खालामनायाव 1.5 लाखनि सायाव थांदो फार्म खुलिनायाव। आरो अमाया आंनिया बोसोरनै जाबाय। बोसोरनै जाहोनायाव गबा 2 लाखसो थांदों आंनिया जाहोनायखिनियावनो। दाना जोङो गद्रेज जाहोयोमोन। बेनि उनाव जोङो सना गल्ड जाहोदोंमोन दा पिटखौ। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 6003817191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।